एबसुआ 2020 नि 27 जानुवारि खालि थैबाय। बे खोथाखौ सोर बुंदों, मानि थाखाय बुंदों, थैमारदों ना थांनानै दं, बिनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन। लोगोसे एसआइ जुनमुनि राभाखौ दिनै सिबिआइआ गावनि इसोरनि चार्जसिटआव मानो एक्सिडेन्ट होननानै फोरमान खालामना होखो। बेजों लोगोसे बबेबा निउस लाइभआ दिनैहाय एसेमब्लियाव बर' लेंगुवेज बाहायनायखौ, बर' राव बाहायनायखौ जोबोद गोजोननाय मोन्दों। नाथाय दिनै आइसिडिएस सेन्टार एलपि स्कुलफ्राव एसामिस आरो इंलिस हांखोफ्रा आलादा आलादा जानानै फैदों। बिनि सोमोन्दै जेबो बुङाखै। बेजों लोगोसे बोनाय माखासे जारिमिनारि माखासे फालिथाय एकट डे, बेखौ फालिनायावबो दिनै जोङो गावस्रालायनाय फैदों। स' बेफोर गासै थुलमुल खोथाफोरखौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों मोनसे साबसटेन्स सामारि बादि सावरायलांगोन। भिडिअआ बारा गोलाव जानाय नङा, गुसुं अब्लाबो। हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथार बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' दुलाराय बर' फरायसा आफादा 27 जानुवारि 2020 नि जेब्ला बिटिआर एकट जादोंमोन, अब्लानो बे दुलाराय बर' फरायसा आफादा थैबाय होननानै अमर सिंह ब्रह्मआ बनसुनि मोनसे मिथिङावहाय अपेन खुगाजों बुंनानै होदों। स' बाथ्राया ओरैबादि, थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिटिआर एकट डेआव बिटिआर एकट खालामनायाव बाहागो लाफानाय लोगो लोगो दुलाराय बर' फरायसा आफादनि कन्ट्रिबिउसना जोब्बाय नामा? दा बिथांमोननि सायाव रावबो बिसास गैला नामा? बिथांमोननि फारसे फेभार खालामला नामा? बाथ्राया जाहोना जाहैबाय, दिनै बर' हांखोआ एलपि स्कुल आरो आइसिडिएस सेन्टारफ्राव गोबां हांखोनि जेंना बेले बेजे जानानै दं। बेनि थाखाय राव फंसेबो बाहायला। गोदोनि दिनाव स्कुल कलेज माबा मोनसे प्रब्लेम जा, रायजो राजाफोरनि बर'फोरनि नासयजानाय, होखारजानाय, न' बां सिफायजानाय मोनसे जा, एबसुआ आवाज दिखांफैदोंमोन। थामोनथानि थाखाय होनदों जायखौ। नाथाय दिनैनि समाव बिटिआर एकटनि उनावहाय मोनसे पलिटिकेल पार्टि बादि बिथांमोना फंसेबो आवाज दिखांबोयैयाव दिनै जोङो रायजो राजाफ्रा सोंनो आरो साननो गोनां जादों। नाथाय बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों रायजो राजाफोरनो क्लियार खालामना होबानो जाबाय। बेखौ नेबाय। आरो बिनि सायाव रायजो राजाफ्रा मा बुङो, आंथ' कमेन्ट्सखौ फरायनानै बिराद नलेज लायो। नोंथांमोना कमेन्ट्स हरबानो जाबाय। बेनिफ्राय नैबे बिएससि एकट, बिटिसि एकट, बिटिआर एकट बेफोर फालिनायावबो गावस्रालायनाय। नैबे बिन'द कुमार ब्रह्म बिथां अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि दैदेनगिरि बिथाङा जे मोनसे हिन्ट्स होनानै बुंदों जे बिटिआर एकटनि गुबै बिथाया बिटिसिआनो होननानै। दा बेखायनो बिटिसिखौबो बिएससिखौबो गासिबो बर'निनो एकट, जारिमिनारि मोनसे नेरसोन खाम्फा फालिनायनि गोनांथि दं होनदों। बेफोरनि भेलुखौ जोङो दोननांगौ। आरो जायफोरनाखि जोङो स्टेप मोनसे एकट खालामबोबाय, बेवहाय रोजा रोजा सुबुंफ्रा मुंख्लं जालांबाय, बिनि थाखाय जिउ बावलांबाय। दा बेफोरनि सनमानखौ दोननाय जायो। दा जों माब्ला खौसे जागोन? आंनि प्रश्नआ बेसो। मानि थाखाय जोङो जेरावबो गावस्रालायनाय जाबाय थादों? नोंथांमोना मा बुङो बिनि सायाव? जोङो मोनफ्रोमबो पार्टि, मोनफ्रोमबो खेथ्रआव जोंनि गेजेराव डिभाइड जालायनाय फैयो। मोनसे एकट डे फालिनायावबो जों डिभाइड, नैबे आंनि, नैबे नोंनि। हाबा मावनाया फाराग थानो हागौ, थांखियाथ' मोनसेयानो। सनमान होलायनायाथ' बे सासे एखे मुंख्लंफोरखौनो दैदेनगिरि
मावनानै थांनायफोरखौनो। दा बेवहाय रायजो राजाफ्रा मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। लोगोसे एसआइ जुनमनि राभा एसटि जाय दिनैसिमबो न्याय मोनाखै, दा बेखौथ' एक्सिडेन्ट नङा होननानै अनेक गोबां दैदेनगिरिफ्रा बुंबोदों, आन्दलनबो बिराद गिदिर मोनसे जालायलायदों। नंगौ, थारैनो आसाम गभर्नमेन्टआ दिनै सिबिआइ उकिल गगৈ साराबो बुंदों सिबिआइआ सोरनि जेबाव थायो होनना। बिथां जुनमनि राभानि माखासे केस जाथायफोरखौ दोनखुमानानै दोनदों। हय दिनैसिमबो आंबो बिजिरनानै नायनानै बेखौ एक्सिडेन्ट होननानै सानाखै। हय माबा मोनसे सिङाव जाहोन थानो हागौ। बेनि बे घटनानि जे गुदि बेखौ दोनखुमानाय जादों आसाम गभर्नमेन्टआ। लोगोसे सिबिआइ फाथायफ्लानानै सिबिआइआ दिनै चार्जसिटआव एक्सिडेन्ट जानाय होननानै फोरमायना होबाय आरो बे जोब्बाय। बे जास्टिस मोनाखै आरो जास्टिस होनबा जोङो सांग्राङा जोंहा बहा जानांगौ दं, बेखौ साननो गोनां बाथ्रा एसटिफोरनि थाखाय। बेजों लोगोसे दिनै एसेमब्लियाव बर' रावा एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज जानाय हिसाबै बाहायजादों। गोबां निउस मिडिया बायदिसिनाफ्राव दामदों, गोख्रों गोख्रों रावजों बाख्नायदों। ओरैनो एडसिडुलावथ' हाबखानायखा, सिक्रिटि मोनखानायखा बर' रावा इन्डियाननि मोनसे राव महरै। जुनमनि राभानिखौबो निउस लाइभआव बे मोनसे इनजास्टिस जादों, अन्याय जादों होननानै निउस लाइभफ्रा होआखै, जोंनि बर'नि माखासे निउस लाइभफ्रा। ओरैबायदि एक्सिडेन्ट होननानै फोसावदोंमोन, दा सिबिआइआ क्लियार खालामना होबाय, बेफोरबादिसो फोसावदों। नायबानो नोंथांमोना। आरो नैबे जे बिस्वजित दैमारि स्पिकार सारा बर'नि एसेमब्लियाव राव बाहायनायखौ लानानै बिराद गोग्गानाय मोनदों। खिन्थु फारसेथिं साननानै नाहरदो, आइसिडि सेन्टार एलपि स्कुलफ्राव हांखोआनो बेले बेजे। नोंनि बर' रावानो खोमोरजानानै तामुलपुर बिटिसि बादियाव बिटिआर बादियाव लिरस्लायजाबाय। आइसिडि सेन्टार उन्दै उन्दैफोरखौ फार्स्ट फोरोंनायनि लेखायानो एसामिसनि इंलिसनि बोरो बड' लेंगुवेज एक्सट्रा डिरेक्टरेट फर बड' मिडियाम बोरो थांखो। एलपि स्कुलफ्राव एसामिस आखरजों आलादा आलादा सावगारि होनानै फोरोंनाय बोरो। बेफोरखौथ' दामना होनो हाया निउस लाइभआ। नांजां माखौबासो बिराद थुखोनानै होगोन। जाय हक बेनि सायाव नोंथांमोनहा मा सानदों फोरमायहरबानो जाबाय। आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला। जायफोर नायबाय बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ अल।